बिमा राव जोनोमनि उनाव सासे गथ'नि खुगानिफ्राय ओंखारदों फंसे राव। जाय रावखौ सोलोंदों जों जोनोमगिरि आइनिफ्राय। जाय रावखौ फोरमायदों जों जोंनि गोसोनि गांनाय उखैनाय साननाय हनाय लुबैनाय हास्थायनाय मोजां गाज्रि सुखु दुखु गासैखौबो। आय' नोंनि होनाय नै बे बर' रावजोंनो थाबायदों आंबो दिनै। रायदों बे बर' रावखौनो सोलोंदों सोलोंथाइ गुदि गेजेर गोजौ जौसिन आरिमुसालिया मुलुग सोलोंसालि बायदि बायदि। दिनै सारा बुहुमाव सासे सुबुङा गाव गावनि नों बिमा रावजों सिनाय जादों गियान आरजिदों। बायदि सानस्रिफोर फोरमायनो हादों गावनि हारि मोनसे सिनाय जादों। फोथांना लाखिदों हारिखौ थारैनो आइयै। नोंनि होनाय रावा गोदै मुहिनां आरो जोबोर बाखनायथाव। फोथांना लाखिगोन आइयै नोंनि बे रावखौ अरायबो मान होगोन जै होगोन आं जिउ थासान्दि। जै बर' राव गेवलांथों जै बिमा राव गेवलांथों।